जय मा गंगा देवी जों सानैजों जेब्लानाखि मोजां मोनलायना जाफुंसारगोन कुछ भी तो माबोरै मार्चा दिनै जों रायज्लायनो नागिरदों एक फरायज्लायनो नागिराखै डाइरेक्ट भिडिअ नायगोन जोङो मगर क्यों आयु भिडिअ बानायो दैयासो बुंनानै जय मा गंगा देवी जों सानैजों जेब्लानाखि मोजां मोनलायना जाफुंसारगोन जय मा गंगा देवी जों सानैजों बिराद दिनै मोजां मोनलायना जिबनाव जाफुंसारदों आइ मा गंगा देवी जोंखौ मोजां खालामदों दिनै जोंनि गाथोनाव जों फैनानै जौ बायदिसिना लोंनानै जुदि बायदिसिना खालाय खाफार खालामोब्ला जोंनि मागिनाय खालामगोन जों सानैजों अराय सम मोजां खालामगोन जों सानै मोजां खालामगोन सना आइ मा गंगा देवी मोजां खालाम सना आइ मा गंगे जों सानैखौ मोजां खालामगोन बेसोरखौ बुंनानै जेबो आंहा पावार गैया मानो होनबा बिसोर आंनि जेबो जाना लायाखै बेनिखायनो आं दि बुङालासिनो थागोन बे बाथ्रा जियानो जाथों नोंनि बोर बिनायखौ भगबाना खोनादों खोनाया बेफोरखौ जों जेबो मिथिया मानो होनबा जोंथ' खोनादों ना बेनिखायनो बे सेंग्राया जुदि बे सिख्लाखौ गारनो सेस्था खालामदोंबा आरो बे सिख्लायाबो बे सेंग्राखौ गारनो सेस्था खालामदोंबा खानैखौबो खाबथाना दैमायाव हाबा होगोन नोंसोरनि बे लङा जोङो सोब्लो सुब्ला भिडिअ खालामनानै भगबाननियाव बोर बिनायखौ भगबाना लुबैयाखै नोंसोरनि बे नाटक आरो गुबुन फारसे बेसोर सानैथ' बयखानो जायाखै मा रस खालामबावनो आं बिसोरखौ रस खालामबायबा गाबबाय बायगोनसो बिसोर बेखायनो आं बिसोरखौ बानायला बाददे सौ